गरेसरनि महरी भारायाव सरकारनि गुफुर माइरंखौ गोसोम फालांगि। माइरं सिखाव खालामो सरकारि मावख'गिरि आरो समबायनि एजेन्टआ। गोरिबनि हारिमायारि आदार रैखाथि आयेननि आवथायनि माइरं गोमादों। गरेसरनि महरी भारायाव जादों बे मुगैथाव जाथायनि दाय। महरीपारा गाव पन्चायत समबाय समितिनि मावखुलियाव गोबां आफाद दोलोफ्रा जांख्रिखांदों। जांख्रिखांगिरिफ्रा बिजेपि सरकार हाय हाय, बिटिआर सरकार हाय हाय, आदार आरो जगायथाय मन्त्रि रन्जित दास हाय हाय, प्रमद बर'आ खामानि गैया, हादरसा बिजेपि आफादगिरि भबेश कलिता हाय हाय, सुक्लाय सेरफां बियाबनि मावफुंगिरि सोद्रोमा रनेन नार्जारि मुर्दाबाद, गरेसर बियाबनि एमसिएलए प्रबित्र बर' मुर्दाबाद बायदि स्लगानजों महरीपारा समबाय समितिनि मावखुलिनि दरखं मोखाङाव अख्रां बार गोमसारहोयो। भारतीय आदार निगमनि सांसारिनिफ्राय फैनाय गं 12 माइरं बुंजासे ट्राकफोरा गोमादों होननानै अजद होदों। थांनाय 31 मे खालि महरीपारा गामि पन्चायत समबाय समितिनि मुङाव गं 12 माइरं बुंजासे ट्राकफोरा भारतीय आदार निगमनि सांसारि परालनिफ्राय गं 12 सालाननि जोहै हरनाय फोरमान दङब्लाबो बे माइरंफोरा महरीपारायाव मोनफैयैनि अजद थिखांदों। बे माइरंफोरखौ बेनिफिसियारिफ्रा मोननायनि बदला लामा ससेयावनो गोमादों गं 12 माइरं बुंजासे ट्राकफोर। दा सोंनाय फैदों दि बबेयाव गोमाखो गं 12 माइरं बुंजासे ट्राकफोरा? बिनिखायनो बे अजदखौ लानानै जायगानि रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां हारिमायारि आफाद गौथुमफोरा दायनिगिरि माइरं जाख्लग्रा, गोरिबनि माइरं खोमाग्रा गासैखौबो हमनानै नांगौबादि सास्ति होनो थाखाय दाबि दैखांनायजों लोगोसे महकुमा आदार आरो सिभिल साप्लाइ बिफाननि नायगिदिंगिरि निरन्जन कलिताखौबो नायबिजिरनायाव लाबोनो दाबि खालामदों। কিন্তু 31 তাৰিখে যিমান চাউল ইস্যু হৈছে 31 তাৰিখে যিমান চাউল ইস্যু হৈছে কোনো ধৰণৰ চাউল মহৰীপাৰা সমবায় সমিতিত অহা নাই। ইয়াতে 12 গাড়ী না 14 গাড়ী এই কথাটো ক'ব আমি নোৱাৰিম। কিন্তু 31 তাৰিখে যিমান চাউল ইস্যু হৈছে এই ইয়াতে আপোনালোকৰ এই ইয়াতে প্ৰুফ আছে 31 তাৰিখে ইস্যু হৈছে 31 তাৰিখে ইস্যু হৈছে 31 এই এখন চালান নিজে ৰিচিভ কৰিব তেওঁৰ তাত থাকিব আৰু এখনত ৰিচিভ কৰি তেওঁ পঠাই দিব। এইখন হৈছে গাড়ী তারিখটো ইস্যু ডেট মানে ইয়াতে আমি চালান এই 12খন এই 12খন চালান আপোনালোকৰ পঞ্চায়ত বা সমবায় সমিতিত আহি পোৱা নাই এওঁলোকে স্পষ্টভাৱে জনাইছে যে এই 12খন গাড়ীৰ চালান আমি দেখুৱাইছোঁ। এই 12খন গাড়ীৰ চালান আমি দেখুৱাইছোঁ, কিন্তু এই 12খন গাড়ী এই সমবায় সমিতিত আহি পোৱা নাই। সম্পাদক মহোদয়ে আমাক জনাইছে।